खुलुमबाय रायजोफोर आरोबाव फिथांखिब्ल इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरनाय जाबाय। दिनैबो आं पलिटिक्सनि भिडिअखौनो लानानै फैनाय जादों। जों गिबियाव दिनैनि समावहाय NLFनि चिफ एम्बाथा आदैनि बुंनायखौनो जों ससे खोनासंनानै लाग्रोगोन। नैथियावहाय BPFनि CMनि बुंनायखौबो जोङो खोनासंनानै लागोन। थामथियावहाय आरोबाव जोङो माखासे BPFखौ सापर्ट खालामनाय बनसुनि मावथि बिथाङा शर्ट मुभि बानायनायावहाय बाहागो लादों, बिनि सायावबो जोङो सावरायगोन। ब्रैथियावहाय सानै व्यक्तिया मुंख्लंनि नामावहाय नंखाय फोरमान होनानैहाय 5 लाख फैसा लानायनि सायावबो जोङो सावरायगोन। बे समाव खोनासंदो एम्बाथा आदैया मा बुंदों। सुखु बान्दी आनिले आनिफाले एटा जागा ठीक से खुबाले सिबियार मानुबिला आगे सब सत्य कथा कबि নহলে मारि फेलाम বুলি কোৱাতে মইতো কি কম, মোৰ পুৰা ডাঙৰ লিডাৰে পাইছে, হি ক'ব সব কথা। মই কি কম বুলি কইলো মই সিবিও কোৱাৰ পাছত ৰাখিলে আৰু কিবা আগে দুইজনে বাসক, তথাপি আমি আন্দোলনটো চলাই থাকিম। পুরো জাতি হিচাপত বড়ৰ আন্দোলনটো কেতিয়াও শেষ নহ'ব। অসমীয়াৰ লগত মিলাৱা কথাটো কেতিয়াও নহ'ব। এটা সদায় আমাৰ কন্টিনিউ আমাৰ সেপারেট স্টেট নোহোৱালৈকে আমাৰ যাই থাকিব বড়ৰ আন্দোলনটো। आजीवन जेल थाकुंटे बर'लेण्ड হৈ যাব आजीवन। बाथ्रा बुंनायखौ खोनासङोब्ला जोंबो गोजोननाय मोनो एम्बाथा आदै। नाथाय नोंथाङा जाय मानसिजोंहाय, जाय लिडार, जाय सरकारजोंहाय थाफानानैहाय खामानि मावगासिनो दङ, बेयो जेबो खामानि होआ। मानोना BPFनि CMआ बड'लेण्डनि थाखाय खामानि मावाखै, बिथाङा फैसानि थाखायसो खामानि मावदों। बिथाङा बर' जातिखौहाय फिउचारनि थाखाय दैदेनलांनो आरो खामानि मावलांनो थाखाय बिथाङा सिन्था खालामाखै, फैसानि थाखायसो सिन्था खालामदों। दा नोंथांखौबो आं सिदा बुङो, नोंसोरखौ होसोग्राया बे BPF पार्टिनि बेलथिफ्रानोखा। दा बेखौहाय बुंबाय थानाय जायो गले गले। नाथाय एम्बाथा आदैखौहाय आङो नुदों जे बिथाङाबो थाखा फैसानि थाखायल'सो बिथाङा पार्टियावहाय हाबदों। मिथिबायना रायजोफोर, आं बेखौहाय नुदों आरो आङो खोनाफा माफा खोनागासिनो दङ। क'क्राझार बायदियावहाय बिथांमोनानो माने जुवानि आड्डा खालामो होननानैहाय आङो खोनाफा माफा खोनागासिनो दङ। मालाबा फोरमानखौबो मोनगोन आङो। मिथिबायना रायजोफोर, गाज्रि दामोन बुंनायनि थाखाय। आरो नोंथांमोना बयबो मिथिखागौ BPFनि CMआ बड'लेण्ड नाङा बुंग्रा सासे लिडार, बर'फोरनि जायगायावहाय आसामखौ जोङो बुखावा होननानै बुंग्रा सासे लिडार। अब्ला नोंथांमोननि साननायालाय बहाथो जाफुङो ना? गोरोन्थिया सोरनिथो? गोरोन्थिया प्रमद बर' सारनि नङा, NDFफोरनिनो गोरोन्थिया। मिथिबाय दा रायजो राजा नोंथांमोन? बे बुंनायनि थाखाय नोंथांमोना आंखौ गाज्रि मोनगोन, नाथाय नोंथांमोनानो गावसोर बिजिरनानै नाय गोरोंब्ला। मिथिबाय दा रायजोफोर? बे समाव नैथियावहाय BPFनि CMआ आरोबाव मा बुंबावदों नोंथांमोना खोनासंबावदो। আমি ইয়াৰ পৰা ইয়াত শিফ্ট কৰিব বিচাৰিছোঁ, এইটোহে পাগলা মানসি। কিমান দিন হৈছে চৰকাৰ, পইচা আহিছে নতুন, ছেপ্টেম্বৰ ছেপ্টেম্বৰত আহিব। বাকী কাম কৰা মানুহ যদি আছে আহক, মই কৰিব দিম। বাকী নকৰে না কোনো। কিন্তু এতিয়া পইচা নাই, খালী হাত। এইবাৰ জুলাইত বাজেট হ'ব, ইয়াৰ পিছত দেখা যাব। কিন্তু বাকী কৰা মানুহ যদি আছে আহক, মই কৰাই দিম, অৰ্ডাৰ দিম। মই ডিপাৰ্টমেণ্ট আৰু ফাইনেন্স কমিশ্যনৰ, গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়াৰ আৰু গভৰ্ণমেণ্ট অফ আছামৰ 24-25-26-27 যিখিনি প্ৰগ্ৰেছ ৰিপৰ্ট কাম কৰা, সেইটো আমি ৰিভিউ কৰিছোঁ। আৰু তামোলপুৰ হিচাপে বেয়া হোৱা নাই। মই যিখিনি চালোঁ, PWD ৰডছ আৰু বিল্ডিং দুটাও ভাল প্ৰগ্ৰেছ, 24-25 আৰু 25-26। নতুনটো নাই, এতিয়া আহিবহে। रायजोफोर, BPF पार्टिनि CMआ UPPLनि सरकार बायनायखौहायनो बखियै दिनैसिमहालागै बिथाङा 9 दानाव हाबफैबाय। खामानियाथ' रायजो राजाफोरनि थाखाय जेबो जाखायाखै, ना साख्रि, ना बाख्रि, ना लामा, ना सामा, ना जेबो जाखायाखै दा रायजोफोर। नेगासिनो दङ। फैबाय थानाय 24-25खौहाय बिथाङा रादाय होदों रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो ना। दा फैबाय थानाय 24-25आवहाय जुदि आसाम सरकारा बाजेटखौहाय जुदि खालामनानै होआब्ला, अब्ला आरोबाव दिन्दांदां जाबावसिगोन BPF सरकारा। नेक्स्ट इयारावहाय आरोबाव बाजेट फैबावगोन, बेयावबो दिन्दांदां जाहैगोन। बेबायदिनो दिन्दांदां लास्टआवहाय इलेक्शन सफैहां जानाय समावहाय
मोननै मोनफा खामानि मावनो खाबु होगोन बेखौनो रायजो राजाफ्रा बाख्नायसोसिगोन आरोखि दा बेखौसो मा होनो खैसार सानानै दङ आसामनि चिफ मिनिस्टारा मिथिबाय आं बुङो BPFनिल' गोरोन्थि गैया मेन गोरोन्थिया आसामनि चिफ मिनिस्टारानो मिथिबाय दा बर' जाथिखौहाय जौगानायनिफ्राय बोख्लायनो खाबु लानाय बेखौनो खाबु लानानै बियो बे खामानिखौ मावबाय थाखादोंखा बेखौ जों नुखादों आरो फारसेथिं जोङो नुनो मोनदों BPF सापर्टार बनसुनि मावथि गोबोरलादा रामसियारि जायखौ जों सानसुमा होननानै मिथियो डिग्री फरायलायनाय गियानि गुनि मानसि बुंनाय मथेब्लालाय नाथाय जोङो शर्ट मुभियावसो आगान होनाय जों नुदों मोजांनि बाथ्रा शर्ट मुभियावबो मोजांनि बाथ्रा नाथाय बाथ्राया जाहैबाय बिथाङा रानबाय खोमा ना जेबो खाबु मोनाखिसै खोमा बेनिखायनो बिथाङा शर्ट मुभियावहाय बारसननो गोनां जादों बेखौसो आं सानदों रायजोफोर आरो शर्ट मुभियावबो मा रल लादों बियो रल लादों जाहैबाय दाउ आथिं बायनाय गोरिब जानाय मानसिया बुंनो सानदोंमोन जानो हागौ दस्रा नाथाय पइन्टआ थांदों जाहैबाय BPFनि मावथिफोरनिनो आखला बेवहाय रोखा नुजादों रायजोफोर मिथिबाय दा माब्रै रोखा नुजादों मिथिगौ ना दखानदारिफोरखौ थगायनाय फैसा होआलासे खारनाय जानानै खारनायसो बेवहाय नुजादों बेबायदिसो जादों मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन आरो बेजों लोगोसे लामा खान्दाय गोरानखौबो लाफाबानो जायोमोन बेस्रा बेंगलरावसो फैनो नागिरदोंनो माथो सोर बियो मिथिबायना प्रेक्टिकेल बसुमतारी बेंगलराव फैनो नागिरदों होननानै आङो खोनानो मोनदों इयुनाव नुनो मोनगोन रायजोफोर हयथ' फैसा नेगासिनो दङ जानो हागौ 24-25खौहाय ना हाग्रामा महिलारियाथ' फैसा होगोन होननानै बेखौ लांदोंना आरो बेयाव हाबहैदों बिथाङा फैसा हास्थायनानैहाय माबा मोनसे स्किम लानो थाखाय दिनै जों खोनादों BPFनि CMआ सोरबा जुदि बाखि मावोब्ला स्किम मावनो हागोन नाथाय बयबो मिथिबाय 17 बोसोरावहाय BPFनि CMआ थगायग्रा मिथिगौ रायजो राजा नोंथांमोन रावबो बाखि मावा कन्ट्रेक्टरफ्रा बे समावहाय मिथिबाय गावनि पकेटनि फैसाजोंबो मावनाय नङा बे हाग्रामानि समावहाय बेखौहाय बयबो मिथिखाबाय कन्ट्रेक्टरफ्रा बेखायनो मोनसेबो खामानिया आवगायाखै जों बेखौहाय नुगासिनो दङ दानिया रायजोफोर थाखा थगायनानै जाग्रा गावनि न'खरनि मानसिखौनो थगायनानै जाग्रा सानै व्यक्तिनि भिडिअ आङो लानानै फैदों भिडिअ नङा फट' सावगारि दै नोंथांमोनाबो नायब्लानो जाबाय नैबे जाहैबाय बुद्धिराम बसुमतारी नोंथांमोनाबो फरायदो जायफ्रा फरायनो गोरों फरायदो फरायनो रोङिफ्रा खोनासंदो आङो फरायनानै होलांनोसै सामफालि बसुमतारीया बुद्धिराम बसुमतारीनि बिनानाव 1989आव थैनायफोरा आबसुनिफ्राय मुंख्लं जानायनि फोरमान बिलाइ होनाय दंजोबखायो सामफालि बसुमतारीआ 1998नि 1 जानुवारि खालि फासि नांनानै थैदोंमोन 1998आव थैनायखौ बोरै 1989आव थैदों होननानै दिन्थिनो हाखो बिनानावखौ गावनि बिबै सोमोन्दो बोरै दिन्थिनो हाखो गियानि बुद्धिराम बसुमतारीया खोनाबाय दा रायजोफोर 1989आव थैदों होननानैहाय बिथाङा फोरमान होदों आरो बे थैनाय मानसिफोरा आबसुनि 1989आव थैनाय मानसिफोरनि फारिलाइया आबसुनि बिलाइयावहाय रोखा रोखा जारिमिनाव लिरनाय दंखायो नाथाय बिनि बिनानावा 1998नि 1 जानुवारियावसो थैदों बेबो फासि नांनानै नाथाय बियो माब्रै 5 लाख थाखा मोनखो मुंख्लंनि नामाव नंखाय थगायनानै अब्ला नायदो BPFनि मावथिफोरनि आखलखौहाय नैथियावबाव दे रायजोफोर नैथियावबाव नै बेखौ नायबावदो नोंथांमोना फरायदो फरायनो रोङिफ्रा खोनासंदो लेट आकेन ब्रह्महा सानैल' फिसाज्ला दं देरसिना दादिराम ब्रह्म उन्दैया राघुनाथ ब्रह्म सानै फिसाज्ला बिफाया थैबाय लेट आकेन ब्रह्मनि
फिसाज्ला रागुनाथ ब्रह्मनि बिदा ओमफ्राय फंबाय बेनिफ्राय दाब्ला ब्रह्म फैखो हो बिसोर सानै दादिराम ब्रह्म आरो रागुनाथ ब्रह्म बिसोर सानै आरोना बिदा फंबाय असे दाब्ला ब्रह्मआ बबेनिफ्राय फैखो जुदि दाब्ला ब्रह्मआ 1 तारिख 8 मास 1989 मायथाइयाव मुंख्लं जामारदोंब्ला बिनि मुङा आबसुनि सोमावसारनायाव गफुरनिफ्राय 534 सा मुंख्लंफोरनि फारिलाइयाव आरो देबोरगावनि मार्टायर सिमेट्रिआव थानांगौमोन। दारिराम ब्रह्म माने एसिस्टेन्ट प्रफेसार राङापारा कलेज गफुर डिस्ट्रिक्ट BPF नि एक्स प्रेसिडेन्ट खाय नंखाय मुंख्लं दिन्थिनानैहाय फंबाय रागुनाथ ब्रह्मनो हाग्रामा महिलारिया 5 लाख रांखौ होबाय नामा माबायदि थगायखोनि मारैथो नंखाय बुंनो हानांगौ जाखोब्रा गामिनि मानसिफोर दङलै फोरमान होनो थाखाय गामिनि मानसिफोर थायो ना माबोरैथो बेबायदि थगायनानै जानांगौ जाखो आरोखि जाने दंबावोसो खोमा ओंखारनो हाबावगौना उनाव नायनोसै रायजोफोर गोजोनथोंसै अब्ला रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय गोलावबो जाबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि